मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौ आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों दे लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन आङो मोनसे जायगायाव थांबाय थादों आरोना मा होनना बुङो बे जायगाया मा जायगा आङो बेखौ दा सहैबा नोंथांमोननो दिन्थिगोन दे लोगोफोर नोंथांमोना आंजों फैफाबाय था दिनै आं बबे जायगायाव थांगोन आङो आरो बिनिनो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामदों जुदि आरो मोजां नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावहरदे लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो आं बबे जायगायाव थाङो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन आरो दे अब्ला लोगोफोर फैफाबाय थादो दायो लामायाव दङ जों डेस्टिनेसनाव थांबाय थादों बबे जायगायाव थांगोन आङो बेखौ दा नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन आरो दायो जोङो मोनदावया टिहु पार हलो रियेलि जादों नै मा होनना बुङो जुबुलि जादों ना स्कुल रायगोन ना itu स्कुलाव शान्ति मन्दिर हाई स्कुलनि जुबुलि बेसेबां बोसोरनि जुबुलि बेबा रिलि मोनबाय जोङो नै लामायाव दाथ' माबायदि जागोन फासिसिगोन आरो जोङो बेयाव दसेब्लाबो लेट जासिगोन आस्ते आस्ते थांनांसिगोन जाहैबाय माथो खालामनो बेसेबां गोलाव बेबा मिथिला दाथ' जुबुलि जादोंनो जुबुलि बेनि थारमाने प्रसेसन खालामदों आरो नै फरायसाफोरखौ लानानै बिराद गोलाव लासै थांनो गोनां जाबाय जोङो नै बिसोरनि थाखायनो भलन्टियार्सफोराबो नायदोंल' बाहाय माबा खालामना होबानो जायो नेपालीबो दङ ना बिथिंबो बिहु बिसोर आदिबासी राजबंशी राजबंशी बेनिफ्राय आरो बिसोरबा मा जाति अनेक जाति दं घराइ गारि जोबथारसिगोन itu अखमिया कालचार ना जोङो जायगा सफैबाय दे लोगोफोर जोंनि डेस्टिनेसनाव मोनथारसिगोन बेनिफ्राय नै बिथिं जाबाय नै मानास नेसनेल पार्क जोङो नै बिथिं नै नायदो नै रिजर्टफोरा माबायदि रिजर्टआनो रिजर्ट दायो आरो जोङो मा खामानियाव थांगोन आङो बेखौ दिन्थिगोन दे नोंथांमोननो लोगोफोर बिथिं गालै थाबाय जोंहा नै बिथिं गालै थाबाय मानास नेसनेल पार्क बेनिफ्राय आरो नैबे खोला जाहैबाय पुरा रिजर्टआनो रिजर्टसै आरो बिथिं माबायदि रिजर्ट नांगौ नोंथांमोननो नै सिकिरि कटेजनो भाग्य दङब्ला अनेक जिब जुन्थु नुनो हागौ लोगोफोर दायो नोंथांमोनाबो फैफाबाय थादो आंजों लोगोसे दिन्थिलांबाय थागोन आङो नोंथांमोननो मा जिब जुनार नुयो भाग्य नांगोन दे नुनो थाखाय नै बिथिं पुरा जाहैबाय मानास हाग्रा जाहैबाय आरोना खम ना दङ नालाय बेफोर दैयाव हमनो होआ मा होआ गुरहैना
बर'फोरजोंथ' माहा हानो आरो न' हाथिफोरा थारमाने नैबेफोर खाथियाव फैनोलै नैफोराव फैलाजोबो हाथिफोरा मै हाथि रिजर्टआथ' हिसाब गैयै रिजर्टनि मा रिजर्ट दङ मुसा रिजर्ट दं माबा माबि दङ मुसाया सोरनि मोननाय कम्पानि नैबे जाहैबाय मा रिजर्ट बेलाय नामखौनो मिथिला पेलकन रिजर्ट थाबोबाय सिङाव हाबनाय जागोन ना जायाथाय लोगोफोर सिङाव हाबनाय जायोबा दिन्थिनो नाजागोन आं नोंथांमोननो मानास हाग्रामा सिङाव हा पुरा मानास जिं गारि सालायगासिनो आरो जोङो रिजर्टआनो रिजर्ट बेफोर प्राइभेट ना गभर्नमेन्ट बेफोरबो प्राइभेट ना जोंनिया बेनोमोन दा जोङो नैबेयावनो फैदों आरो ना नैबे न'आव सिगाङावबो आङो नोंथांमोननो भिडिअ देखायखांबायमोन बेनि लग हाट होननाय भिडिअ आं इउटुबाव लाबोदोंमोन ना आं थारमाने बेयावनो फैदों आरो दिनै मिथिबाय फाइनालि सफैबाय लग हाटआव लग हाट रिजर्ट बेयाव सफैबाय जोङो नै दा बेनिफ्राय मा खालामनाय जागोन आं एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर नुबाय दा नोंथांमोना माब्लाबाफोर मानासाव फैयोब्ला नैबे लग हाटआव थाफैनो हागोन जाफैनो हागोन टेनसन गैया आरो आङो दायो एरियाखौ एसे नोंथांमोननो एक्सप्लर खालामनो नाजागोन दे लग हाटनि सिंनि नुथायफोरखौ दे लोगोफोर नायलांबाय था हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दंफैयो मोनसे गोजान जायगायाव दंफैयोलाय दै लोगोफोर दिनै माने बे जायगायानो जाबाय जोंहा मा होनना बुङो मानास नेसनेल पार्कनि साखाथियाव दंफैयो आरोना बेनिफ्राय आङो बेयाव मानो फैदों एसे नोंथांमोनजों थारमाने एसे शेयार खालामसै आरोना लोगोफोर जोंहा नैबे जायगाया जाबाय मानास नेसनेल पार्कनि साखाथियावनो दै माने बेयाव मोनसे रेस्टुरेन्ट अपेनिं खालामगोन दिनै आङो बेयाव दंफैयो आरोना लोगोफोर माने आङो सिगाङावबो नोंथांमोननो भिडिअ लाबोखादोंमोन बे जायगानि आरो नैबेयाव मा होनना बुङो लग हाट मोनसे रिजर्ट नैबे रिजर्टआव दंफैयो आरो बे रिजर्टआनो जाबाय जोंहा गभर्नमेन्टनि दे आसाम गभर्नमेन्टनि बियो नेसनेल मानास नेसनेल पार्कनि साखाथियावनो नैबे रिजर्टआ बेनिफ्राय नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोब्ला नैबे लग हाट रिजर्टआव नोंथांमोना हाबनो दाबावगार आरोना आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो दिन्थिबोदोंमोन आरो दाबो दिन्थिबावनो आङो नाजागोन आरो दे लोगोफोर नैबेनो जाबाय दे रिजर्टआ नैबेनो आङो लामायाव दङ दायो आङो नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजागोन आरोना नैबेथिं जाहैबाय जोंहा मानास नेसनेल पार्क बिथिंनो रिजर्टआनो रिजर्ट आरोना गोबां प्राइभेट रिजर्ट दङ गभर्नमेन्ट रिजर्ट दङ नैबिथिंनो हाथिया थारमाने नैबेसिम फैयो जाहैदों बेयाव नुबाय दा नै जायगाया समायना बेनिफ्राय आरो नैबे रिजर्टआनो जाबाय लग हाट रिजर्ट माने दिनै बेयाव अपेनिं जागोन आरो ना रेस्टुरेन्टखौ अपेनिं खालामसिगोन बेनिफ्राय आरो बिदिनो नोंथांमोना थाफैयोब्ला माबा मोनसे प्रग्राम खालामोब्ला फैनो हागोन नैबेयाव सिंनि नुथायखौ दिन्थिनोसै आं नैबे जाहैबाय मेन किटचेन रेस्टुरेन्ट बेनिफ्राय आरो नैबिथिंबो थागोन रेस्टुरेन्ट नैबिथिं थानो हानाय फेसिलिटिबो दङ बेनिफ्राय आरो नैबिथिंबो रुम दङ नैबेयो जाहैबाय नोंथांमोना माबा मोनसे प्रग्राम खालामनोबा खालामनो हागोन बेयाव कनफारेन्स हल दङ नैबिथिं आङो जेब्ला फैदोंमोन ना सिगाङाव भिडिअ खालामदोंमोन नैबेफोर दंफांफोरा देराखैनोमोन दे नै देरजोब्बाय आरो दायो माने बियो गभर्नमेन्ट प्रजेक्टसो दे नैबेयाव रुम सिंनि रुमफोरखौ आङो दिन्थिथ'लासै लोगोफोर बाहेरनि नुथायखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै एसे नोंथांमोना फैयोब्ला
बेयाव हाबनो दाबावो आरोना बेयावनो नोंथांमोना गासिबखौबो इन्जय लानो हागोन रेस्टुरेन्टनि जानाय आरो बिदिनो लान्च डिनार खालामनो हागोन थाफैनोब्लाबो हागोन नैबेयाव फेसिलिटि दंजोबो आङो दा सिङाव हाबनाय जायोब्ला नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो ना बेडफोरखौ माने गोबाव जाबाय बियो बन्द जाना दङमोन ओमफ्राय दायो अपेनिं जाफिनसिगोन आरोना बेनिफ्राय आरो सिंथिं आरो जोंहा माखासे बिदिनो थाग्रा रुम कटेजफोर दङ बेखौबो दिन्थिनो नाजागोन दे आं लोगोफोर नोंथांमोननो दंफांफोरा आं फैब्ला गायजेननाय सोमोन्दै लोगोफोर दायो नायदो नै माबायदि देरहांजोब्बाय बेनिफ्राय माने बुस्थुआथ' अपेनिं जायाखै नालाय बेनिखायनो थारमाने एसे जायगाफोरा माबा जानानै दङ आरोना जेब्ला अपेनिं जागोन ओरैबायदि मोजां जागोन नै लक हाटसटे नुबाय दा लोगोफोर नै बिथिं आरो नै कटेजफोरा नायदो बेफोर दंफांफोरा गायजेननायसोमोन आं फैनाय समाव दंफांजोंनो नै दावराय बनायदों नै दावराय नुदों दा बेखौ दावराय नै दंफांनि दावराय आरो कटेजफोरखौ नुबाय लोगोफोरनि नोंथांमोना बेयाव थाफैनो हागोन नैबे 16 नम्बर रुम गोबां रुम दङ आरो ना बे जाबाय जोंहा मानासनि साखाथियावनो थानाय नैबिथिं 1 नम्बर रुमा नैबे जाहैबाय 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 16 नम्बरालागै दङ आरोना नोंथांमोना फैयोब्ला बेखौ एक्सप्लर खालामनो दाबाव आरोना बेयाव हाबफैथार आरो दै लोगोफोर नैबे 2 नम्बर कटेज बिथिं 3 नम्बर 4 नम्बर 5 नम्बर सब फेसिलिटि दङ एसि रुम गोजा गासिबो एसे थाबायग्लांबाय आरो आं एसे नोंथांमोननो दिन्थिबाय सिगाङावबो दिन्थिदोंमोन आरो दानि नुथायखौ नायदो आंनि बे 5 नम्बर रुम ओरैबायदि मोजां जायगाया गाज्रि नङा 6 नम्बर रुम बिथिं नुबाय दा न'फोराथ' ओरैबायदि मोजां मोजांखा सब फेसिलिटि एसि रुम गोजा लोगोफोर माबायदि नांदों लोगोफोर जायगाखौ मोजां नांदो दा नै बिथिं नै ओरैबायदि समायनाखा जायगाया आरो न'फोरखौ नुबाय दा नै ओरैबायदि समायना रमायना लक हाट्सनि सिङाव नै बिदि न' दङ दे थाग्रा नोंथांमोना फैयोब्ला बेयावनो थाफैनो हागोन जायगायाबो समायना दे लोगोफोर आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो समायना रमायना माने जायगाखौनो बेलेग नांफैलायो आरो नैबे सिंथिं हाबफैयोब्ला जायगाखौनो ओरैबायदि मोजां नांफैयो माने गुबुन जायगायाव फरेन कान्ट्रियाव थाफैनाय बायदि मोनो आरोना बे सिंजों जुदि हाबबोयोब्ला फरेननि बायदि आरोना न'फोरा आरो गासैबो दंफां गोजा दै बेफोर दंफांजों बनायनाय गोजा लामायानो जागोन दे लोगोफोर ओमफ्राय आरो नै बिथिं जोंहा जिरायनाय बिथिं जिरायग्रा दङ नै ओमफ्राय दा जायगायाथ' ओरैबायदि क्लिन साफाखा लोगोफोर एकदम नोंथांमोना फैनो बावगारथारनाङा आरोना जोंबो बेयाव बोथिसे जानानै थांसै दा नोंथांमोना फैब्ला बेयाव हाबनो दाबावगारथार आरोना ओरैबायदि हाइजेनिक जायगाया आरो फेमिलिनि थाखाय बिराद सेफ जायो सेफटि आरोना नैथिं रेस्टुरेन्ट जागोन बेनिफ्राय आरो किटचेना थाबाय सिंथिं दे अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोनथ'नोसै मोजां मोनबायबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावगारदो लोगोफोर बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन